खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बावनायखौ जासिनाय थाबाय जों दायो बैसागु मोसानो थांनो नागिरदों आरो ना नैबे बाजै नैबे जोंहानि बिखुनजो उन्दैया नैबेनो मोसानो थांनो नागिरदों जोङो स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय मोसायाखै बिसोरो मोसायाखैयाव जिरायगासिनो नै बिहावा जोंहाना नै बेनो बिहाव उन्दैया आरो बिखुनजो सासेया नैबेयो सासेखौ खिथाखाबाय आं दहायनो ओइ नै नैबे आब' लामा लामासो मोसाबोदों बैसागु मोसाग्राफ्रा हिन्दी मेथाइसो खनना मोसाबायनो नायदो बिसोरखौ साफाय हरनाङा बिसोर खनाखै बिसोरखौ साफायखै दे नोंसोर दे खनदो दे बोथांखौ खनदो मा मोनलाय मेथाइ बावो सारा पुसपिया हाले हे हाले मेरा बि हाले हे नोंथांमोना गारि दामोन दे एसे हिन्दी मेथाइबो खननासो जोंनाव नालाय ओंखायनो मोसाबाबो मोसाख'नो हाया आरो बेसे बुरजा दंबावो मोसानोलाय गाबोनसो जोबगोन गाबोनसो बोथोरा बोसोराव खनसेल' नालाय ओंखायनो मोसाखायो बिराद मोसाखायो इन्टारेस्ट ओमफ्राय मोसानानै मेङाखै मेंबाबो इन्टारेस्ट बावो इन्टारेस्ट जाथारदों मेङाखै होमबा ना फुलारासो जादों दिनै देग्लायनि दिनानो दे मोसानांगौसो ना माबायदि मोनदों आफा मोजाङानो मोनदों मोजां मोनदों नोंथाङासो मोसाथाराखै मोसागोन आरो मोसाग्राफ्रा गरमाखै नामा गरम जाजोबथारबाय लोङाखै आङो इन्टारेस्ट खालामदों गामि ससेयाव थांगासिनो माला जोबगोन सानजाफारायाव जानो जोबथ'वा दिनैबो जोबा गाबोन सानसे लाबावगोन गाबोन लाबावगोनसो गाबोन सानसे लाबावगोन बिराद गिदिर होनबा बिराद गिदिरथार गामियानो आरो गामि दरनैबावसो सनारिजान हाइजेंबारि गामि दरनैजों मिलायलायनानै हाबलायलायो आरो एसे लोंबाय दे बिसोरो ओंखायनो बारा मेथाइ खननो रोङाखै मिनिनाङा बारा मोसानायफ्रा हाफुर जादोंमोन हिनजाव गैयि नालाय खामजोबदों बैसागुनि जाहोदोंमोन बे न'खरा सेंग्रासो सिख्ला गैया बिमा सासेल' हिनजावखौनो दाबो लाया माला लागोन बैसागु बायनानै लायो बैसागु बायनानै लानो होनदों साख्रि नागिरगोरदों साख्रि मोनबा लानोसैनो जेबो लोंथ्राखै गुमिया जेबो लोंथ्राखै साहा लोंदोंमोन एसे लोंखांबाय आफायालाय मा लोंदों मा लोंदों नोंलाय जेबो लोङाखै जेबो गैयालै जेबो गैया सोर सानाय आं सादों माजों सानाय नै खाङाखै दासो फुङाव सायाखै फुङाव सादों लांजोब्बाय सोर लांखो मागिग्राफोर जोंनोबो हरगोन नामा आबौ हरला दैखौ जोंनिथिंजाय खासिगोन आरो खैथासिम मोसाबावगोन खैथासिम मोसानो माने सारिथा जाखाबायदां आंथ' जालाहाय थिसानिया मोसानो
लास्ट आरोना बैसागुआ ओंखायनो जों दा मोसाबाय न'खर बेसे दंबावो न'खरसै न'खरबोदि दंबावो ना दा लास्टआव बांसिन मोसानोसै ना मोसाखानोसै नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांबानो जाबाय दा लास्ट मोसानायखौ देखायनोसै गोसोआ आंनि फाग्ला जायो आयो बिफां बास्लाय दाउखौवा मानो गाबो आयो बैसागु बोथोरा मानो फैयो खुलाजों मोसानोसै बिबोनांसै मोसानांगौ मोसानांगौ खोथा गैया खोथा गैया मोसाजोबनांगौ न'खर बेसे दंबावो मोसानो न'खरनै न'खरथाम जोबथारसिगोन ना जोबथारसिगोन गोथां गैला लास्टआव थिगसे आरो मोसानोसै ना मोसाखांबाथाय गारि बेंथानांगौ गारि बेंथानानै फैसा लाखिनांगौ ओमफ्राय न'आव थांनांगौ होलांगोन जानो होलाङो फैबाय नामा गुमै नोङो फैबाय नामा एसे फिदों एसे फैबाय बेयावनो फिदों फिदों नै नाहर दैयावहाय दे होद गाज्रि नुथारो नों फिनायखौ नायबा नुवाखै बैसागुआव एसे बैसागुआव एसे फैबाय होनदो औ बोरायबायबो ना एसे फिनायालाय फेदों आरो मोसागोन ना मोसायाखै नोंलाय मोसादों एबार सानै मोसानोसै आरो दे स' आं दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच